दिनैहाय बे रानि सुन्द्रियाव लाबोनाय जाबाय इमानुएल बेप्टिस्ट मण्डलियावहाय। अच्छा अच्छा ठीक दे मोजां। हिन्जाव गोदान लाबोदों दा हिन्जाव गोदानखौ आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दे नोंथांमोना नायलांबानो जाबाय। माने हाबा मोनजानोसैखाय दिनै फार्स्ट हाबानि भिडिअ दै रायजोफोरनि नैबेलाय बेहाय हाबा जासिगोनलाय आरोखि ना हिन्जाव गोदान सफैनानै दङ। आं दा दसेनि उनाव देखायलांनि आं। हिन्जाव गोदाना थुक्राझार चिरांखुंग्रिनि। अच्छा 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 दिनैहाय बे रानि सुन्द्रियाव लाबोनाय जाबाय इमानुएल बेप्टिस्ट मण्डलियावहाय। अच्छा अच्छा ठीक दे मोजां। ओमफ्राय बे समाव जों थांफिननाय जासिगोन बिथांमोननिफ्राय बाय बाय थांसिगोन आरोखि ना आलासिफ्रा माने हिन्जाव गोदान दोनफैदों नैबे रानि सुन्द्रि गामियाव आरोखि ना। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव आङो बे भिडिअखौ लाबोनाय जाहैबाय जाहाथे नोंथांमोनाबो नायनानै बुजियो बा मिथियो। जोंहा हाबा मोनजानोसैलाय बिनि थाखायनो बिराद फुरथि रायजोफोर आरो औ दे दा बेनोसै दे लोगोफोर ना माने बियो गासिबो हिन्जाव गोदान लागोफोर आरोखि ना हिन्जाव गोदान दोनफैदोंमोन ओमफ्राय दा जाखां लोंखां न' फारसे थांफिनसिगोन आरोखि।
थांफिनसिगोनलै हिन्जाव गोदान रायजो राजाफ्रा नायबिलाय नै नोंथांमोना आं दहायबो खोन्थाखाबाय बियो रानि सुन्द्रि गामि ओमफ्राय हिन्जाव गोदान लाबोदोंमोन जों गामियाव आरोखि ना दा बावैनो हाबाखौबो खबर मोनगोन थांदो दे औ